जोंना नै फंबाय सानदोब मा खैला मैला बाजारावहाय फैदों ओमफ्राय मा लांफैदों साब्रै लायो होनदों नामा नों बेवहायफोर जोंसो जाला हागौलै बेनोलाय सानैखासै नै मारै महिला आयजो आफाजों जानायलै गोसोम गोसोमफोरजोंसो थागोरलांबाय हिनजावफ्रा लायाला उफाय गैला आच्छा थौखिबो फुनांगौ थौखिबो हांगार फुनाला मोना थौखिबो फुनांगौ माथो हांगार फुनानै गोसोम जायाला मोनाथ' लागासिनो दङ हिनजावफ्रा खारनो लाबावनोसै सिख्लाफोरखौ सेंग्राफ्रा लानो हाया नालाय औ हांगार फुनाङाय नों एसे गफ'द्राय गफ'ना मोननाय नङा औ एसे गोसोम खालामदो कालारखौ लाम मोनबाय आरोखि मानसिफ्रा उजियोब्ला आंलाय माथो गोसोम जानानै फैदों होननानै सिन्था जायो खिन्थु सिन्था दाजा रायजो राजा नोंथांमोन गोसोम जाबायला खाफाल जोबसिबाय गोसोम जाबाय माने खाफाल जोबसिबाय सासे दोनहैगोन हिनजावखौ आच्छा गलटेकआव सासे औ मावरिया हाजोआव सासे आच्छा ना सायनांगौसो होसो जानो लुबैदों नोङो होसो जानायखौ मोजां मोनखासैलै जोंना दा न'खरनि फानलुआ एभेलेबेलाव गायखादों खय बिगा गायदों आं बिगानै अयथासार थायखायो दा डेलि फाननांखायो ओरैबो फानदों हनै बाजैयाबो मोननै खालामदों आरोना हिनजावा सानै ने हिनजावा सानै दा ओरैबायदि मानसि जाबायना नै बाजारा मथा मथि 8टा 9टा 10टासिमाव ओरैबायदि जायो आरोना मानसिया नै खैला मैला बाजारा दा धामाका मानसि जादोंलाय नै फुरा मानसि आरो नै नायदो मैगं बाजारावहाय मथा मथि जेरावबो थुमफबो आरो नै जि दखानावबो दख'ना दखान फुरा बुंनानै दंजोबो नै ओरैबो प्लेटल' दं ना गोरानानै मा खालामनाय गावसोरल' खारखोमा लाङो ना लायनायाव आंखौ लांफाया प्लेटल' दं नै ना गोराना मा आंखौबो लिंहरनांगौरा प्लेटल' दं नै ना गोराना नैबेयो बयलार बाजार जाहैबाय ओमफ्राय नैबेयावहाय ना सालानि ना फानो ओमफ्राय नैबेयो अमा बेदर बाजार जाहैबाय आरोखि अयथासार ओंखारदों नै दिनैबो नै प्लेटल' दं ओमफ्राय नै ओरैहाय मैसो बेदरबो ओंखारदों मा बेदर जानो गोसो दंजोबो आरोना मैसोनि आदा बेसेबांथो ए 500 ए एसे दाम दंलाय मैसोआ ओमफ्राय जायफ्रा बोरमा जानो गोसो नैयावहाय बोरमा बेदर दंलाय आरोना खैला मैला बाजाराव बिलकुल दंजोबो आरोना मा बेदर जानो गोसो बेसेबांथो केजि फानदोंलाय आदा 600 खासिना फानथारा हा दामा बारा नङालै 600ल' फानदों ना खासिना फानथा ना बिमा उखुन्दी सिख्लाखौनो सिथाबाय नोङो नङालै आदा दिनैहाय सुनिबार बाजार ओमफ्राय खैला मैला बाजार आरो ना सप्तायाव खेबनै जायो सुनिबार मंगलबार ओमफ्राय ओरैहाय थांबाय जाहैबाय बिजनि ओमफ्राय ओरैहाय थांबाय जाहैबाय मडेल कलेज जानानैहाय थांबाय ओमफ्राय बेबो बे बिजनि लामायाव गादेरहैयो दा बिदि आरो ओमफ्राय ओरै थांबाय आमथेखा मालिबिथा भुटानसिम आरो ओमफ्राय नै ओरैहाय थांबाय खैला मैला बाजार बिदि आरो ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे लाइट दङ गोगोमनो मोनायाव जोङो आरो ओमफ्राय ओरै दावखोलाङोब्ला खालामाथि इक' टुरिजम स्पट बेबायदिनो हाजो मावरिया गोबांथार गामि ओनसोलजों थांबाय आरो ओमफ्राय खैला मैला बाजारा नैबेयावहाय ओमफ्राय दा दिनैहाय आङो 8टायावनो सफैदों दै फुंनि ओमफ्राय 11टा साराय 11टालाथ' मानसियाखौ नुखा सासेबो ओमफ्राय दिनैहाय आं देखायनि मा मा नुलाङो आरोना बाजारा माबायदि फुङावनो फैनायखाय ना बाजार बेदर बाजारफ्रा बरथिक आरोना मानसिया नै ओमफ्राय आं दावखोलांनोसै मैगं बाजारजों दिनै अखा हादों एसे मानसिया खम जादों बे गस्ला बाजार बा ओरैबायदि गिदिरखा खैला मैला बाजारा साखोला जादों अयथासार गिदिर आरोना
ओमफ्राय नैबे सेन्देल दखान गस्ला दखानानो फैगासिनो दं मानसिया दासो ओरैहाय आसान दखान देलायग्रा दखान आरोना बायदि बायदि ओरैहाय बे सेन्देल दखान मा दखान बेफोरो गासिबो बेयाव बिराद मोजां मोजां बुस्थु ओंखारदों नै मान्दे हाग्रानि मैगं थास' आथिं ओमफ्राय नैबे माबा आरोना खांख्राइ मैथाजों जानो बिराद मोजां दावदै दं गुमब्रि दं ओरै नारजि दं ने मादै बिदि आरो ओमफ्राय ओरै बिखुनजो दं हाब थास' बिबारा दाबो ओंखारो नै टेम्पारा जोबाखै दाबो थास' बिबारना अयथासार ओरैहाय साहा दखान गोजा जाहैबाय इयो गासिबो साहा दखान माबायदि कुवालिटि दं मोनजोबो ओरै दं नै साम' मा लानो गोसो एभेलेबेल मोनजोबो आरोना साम' ओमफ्राय ओरैनो मुदुफुल ओरै नाथुर ओंखाम बेयावबो साम' आरो बेयावबो साम' नै अयथासार ओमफ्राय नैबेयाव दैलामनि ना दं नै थास' आथिं ओरैहाय मैगं गोजा नै बर' आइजोफोरानो ज' फानजोबो आरोना आब'आबो फानदों ओरैहाय जोबोद मोजां बुस्थु फानदोंलै नै थासुमलि जानो मोजांथार जोब्बायानो ने ए सिखा खंखाइ नै इयाव सिखा खंखाइ एभेलेबेल दं बिथां बसनि ओमफ्राय ओरै नायदोलाय नै थाइगिर फिथाइ आरोना बिराद मोजां मोजां मैगं मोनो दे खैला मैलायावहाय ने मादै अयथासार मोजां मोजां बे गासिबो मैगं बाजार गोजा नै फुरानो नै नैबे सबसे बेस्ट दै दाउ बेदरजों जानोहाय जायखौ बुङो सिब्रु ने आदा दाउ बेदरजों जानो मोजां दा ओमफ्राय बे हाइजेंआ बेसेबांथो 100 थाखा केजि ओरैबायदि मोजां मोजां बुस्थु ओंखारो दे खैला मैलायावहाय फुङावनो फैनांगौ दे फुङाव फैबाथाय नों माबायदि नांगौ मोनजोबगोन आरो हाग्रानि मैगं न'नि मैगं गासैखौबो मोनजोबगोन आरो नैबे माइबारियाव थाग्रा सिबुं ने मादै औ माइबारियाव थाग्रा बिराद मोजांथार जानो मोजां फाजा जानो राजानि माला खार'खान्दाय बिबारबो मोनो नै दायो फुंखाय मानसिया ओरैबायदि जादों आरोना दा फैगासिनो दं मैगं बाजारावबो बरथिक आरो जेरैबो बरथिक आरो दायो फैगासिनो नालाय ओमफ्राय दा फुङावनो फैयोब्ला नांगौमानि बुस्थुखौ मोनजोबो आरो खैला मैला बाजारावहाय ओरै दं जाहैबाय वाटार मिलन नै वाटार मिलन फानदों वाटार मिलना बेखौसो बुङो दै रायजो राजा नोंथांमोन नै बेखौसो वाटार मिलननो नै बे थसा मोजांथारलै लोगोफोर नै ओरैबायदि एन्डस्लाइड गोजा आरोना ने बेसेबांथो दाम 1500 1200 1100 1000 आच्छा 1200 अनेक कुवालिटि लानानै दं आरोना नै एन्डस्लाइड थसाखौ बायोब्ला बिदिखौसो बायनांगौ आरो